Alternative Party of Bodoland ni dinai गिबि Central Executive Committee ni जथुमा दङमोन आरो बेखौ मेनलि जों oath taking नि थाखाय लिंदोंमोन दाख्लै जायफ्रा बिबान मोनबाय कमिटिखौ फर्म खालामबाय बे कमिटिनि oath taking एबा सतबांसा लानाय जथुमामोन आरो माखासे जोंनि पार्टी स्ट्रेटेजिफोरखौ जों सावरायदों जों माबादिहाय दा खामानियाव आवगायजेनगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानाय ब्लक लेभेल कमिटि प्राइमारि कमिटि बेफोर दानायनि रायजो राजाया गोबां जोंखौ कमिउनिकेट खालामबाय थादों बेनि माबादिहाय जोंनि हान्जायाव थिसननायनि राहाफोरखौ लागोन बेफोरखौ जोङो दिनै गिबि जथुमायाव सावरायदों बांद्राय सावरायनाय जायाखै स्पेशली पार्टी स्ट्रेंथेनिंनि सायावहाय हान्जाखौ माबादि गोख्रों खालामगोन बिनि सायावनो सावरायनाय जादों थैंक यू डेफिनेटलि तो जों थांखि लादों 10 साननि मादाव डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ दानाय जागोन माबेबा डिस्ट्रिक्टआ समफोरनिफ्रायनो स्टार्ट जागोन एसे गिदिंखानाय दङ आरो बेखौ दाखाङोब्ला गावबा गाव डिस्ट्रिक्टआवहाय ब्लक प्राइमारि बेफोरखौ दालांनो हासिगोन बेखौ दिनै ज'है थांखि लानाय जायो थैंक यू फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना मा उद्देश्यखौ लानानै बिसायख'थिखौ जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्शनखौ गेलेगोन किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन जोंहा जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिजनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन थैंक यू इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों जे अनजलि दैमारिनि जिथु दोलो दैदेननाय जिथु बिनि सायाव फोथायनाय गैया होननानै बुंदों आं नुदों माबा फैलार लिडार होननाय नुदों आंहा बुंनांगौ जेबो गैया बेयाव अनेका अनेक बुंगोन किन्तु मोनसे खोथाखौल'सो आं बुंनो लुबैदों जे फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बिनि उनावहाय बुंथों थैंक यू